दायो सेटआप खालामगासिनो दङ नै लागायगासिनो दङ लाइटफोरखौहाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गोदान बोसोरनि गोदान गोसोजों बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय दायो जोंनि रेस्टुरेन्टाव बिराद गिदिर पार्टि दङ गोदान बोसोरखौ वेलकाम खालामनो थाखाय नाजावनो थाखाय बेखौनो आङो नोंथांनो एसे देखायगोन आंथ' खामानियाव बेस्थ' जाहैबाय दफानो लिंहरजायो अब्लाबो आं एसे लाहैनायनोसै नोंथांमोननो देखायनोसै आरो दा मोनायावबो नोंथांमोननो देखायगोन माबायदि जायो पार्टिया सान्दुङाबो जोबोद गोसा थिं मोनलायबाय बयनिसिमबो आरो खेबसेबाव हेपि निउ इयार गोदान बोसोरखौहाय लोंला जाला नाजावनो नाङालै जुदि नोंथाङा गोदान बोसोरखौ लोंला जालाजों निसाजों नाजावबाय बे बोसोरा नोंथांनिया निसाजोंनो बारलांगोन बिनिखायनो आं बुंनो सानो गोदान बोसोरखौ नोंथांमोना लोंला जालाजों नाजावनो नाङा नङाब्ला नोंथांनि लाइफआ बे बोसोरसेया लोंला जालाजोंनो दिन थांगोन आरो आं बेखौनो बुंनो सानो गोदान बोसोरनि माबायदि साजायदों सिङाव थांनानै नायहैनोसै बे एक्ट्रिसानो फैगोन निउ इयार वेलकाम खालामनो माबायदि लाबोखो बा दामग्रा देग्राफ्रा नै बिदि लांदां फादां साजायदों नै डिजिफोर लाबोजोब्बाय नै गिदिरनो दाबो लागायजोबाखै लाइटफ्राखौनो लागायजोबाखै नामा दाबो गोम लाइट जोंथि माथि नुलायनाय कानाडा एक्ट्रिस फैयो जाहैदों नायदो लेजार लाइट लाइटफोरखौ नायदो माबायदि जोंथि माथि नुहोलायग्राया नै गाबज्रि हरलायबाय आङो दायो सेटआप खालामगासिनो दङ नै लागायगासिनो दङ लाइटफोरखौहाय हरैनिफ्रायबो देखायनो मावगासिनो दङ नै दायो फुरा 3.5 लाखनि सेटआप जाहैदों खना देखायजोबगोन नोंथांमोननो सान उल्था जाबाय नै लाइटफ्रा बेसे गिदिर लागायदों नायदो डिजि जोंथि माथि दासिमबो सिटिं जाजोबाखै बेफोरजोंनो जोंथि माथि नुगोन जाहैबाय दा मोनायाव पार्टिनि थाखाय चिलि चिकेननि हाना लाबाय ओमफ्राय बेबिकर्न पेपार अनियन दं बिनि हाना लाबाय कबि चिल्ली दं कबि चिल्लीनिबो हाबाय सामब्रामजों केपसिकामजों हाना लाबाय बानलु हाखाबाय नै जुखाम थेराखौ सावना लाग्रोबाय साराय गिदिर लागायनानै हारसिंसो रावबो गैया बिनि उनाव पेपारनि मस्लाखौ बानायग्रोबाय नै गिदिर लागायजोबखाबाय होबायलै हारसिं मोदोम फुजोबखाबाय मोदोमानो हारसिं बिदि एफा गिदिर पार्टि मावफैनाखैमोनलै आं 250 जन मानसिनि कबि चिल्ली चिकेन मोननैनिबो ग्रेभियो नै हारसिं मावनांगौ मायदिबो दा कबिखौ फ्राय खालामबाय आङो बेबिकर्नआ फ्राय जाखांबाय जुखाम थेराया कबिखौ फ्राय खालामबाय
Johnny, Johnny,